Hıt. Ya. Hırt. Ben nokta karıyla. Marutikौ लाबोनांगौलै बेखायनो मा नक्टा बोराय गारिखौ लाना फैयो मोजां गारि थानानै थाद माथो जालायखोब्रा नों आंजों आं मबाइल खालामनायल' बैसो नेबाय थानो हागौ ना र' साला बाइस खानसे बायनानै रानलाबाय मोजां खालामथार फिउस थांबायलै बैसानाव दोनहैदोलाय बैसानाव दोनै आइ गरम थाफैदोलाय रावबो गैया नामाब्रा बिसोरलाय बैसागु बोथोरावनो खारखोमाजोबदों नामाब्रा थाम्फैजों अरथार जाबासो गम मोनगोन र' सोर जाखो ए माबा मादै जों मानसिया सानै बाइकआ गंथाम जादों बे बोरायसिनखौ नोंसोरनाव गालांथ'नोसै आं दे दोन बेयावनो दोनजागोन आंनो मा नांगौ वाटार ओइ मादै मा जाखो मादै आं दै गांदों र' लायनि र' मादै सोर लायनो नागिरदों दैखौ आंनो लायनोसै माबा जाबाय नङाना मादै ओइ दाख्लै ज्योतिषिजों नायजादोंमोन आङो बे सप्तायाव आंहा माबा बुरि मानसिनि दै लोंनो हामानो आयौ र' होमबालाय नै आइ दै नांगौनो होफै नावा दा दैया मा मुं जारौनिया रांगाव रानि ब्रह्म रांगाव औ फै आंनि बिखायाव आदाया बहानि मा मुं आंनिया गरम लावजारि मावा आं मालायनि अनागारि आं बै WWXIYZ नि सेल अफिसार दानफायाव 25,000 मोनो आङो आइया बुरैबाय आंनिया आइनि सासेल' फिसा हौवा नङाना आङो आदानाव बिराद बुरजा थाखा दं नङा होमबा थाखा फैसायालाय मा आंनि सैमानि लान्जायाव मानि खाबथानानै होयो आं थाखा फैसाखौ हिनजाव जासिनायनि दंफां गैया आं सोलाबथ'वाखै थांथ'नोसै दे औ दे बाबा माथो एसे गोबाव जाखोब्रा बुरि बेगालाय सोरबा सिख्लाफोरखौसो लोगो मोनलायबाय नामा स्कुल फरायनायाव मोजांथार नङाना बियो सिख्ला मोनबा बियो हायथाल बुरबाय मानसि गोबाव माहा जेथोआव गास'हैदों मानसिया फाय नोंना जिथो थाखाबाय थायो बुजिगोन र' उनाव लासै फोरमायना होबानो जाबाय सेंग्राफोरालाय मा सोबना लोंलायल' खालि ओरैनो थाबायनाय खामानि दामानि गैया मा फिउस थांगोरसो माब्लाबा सालाफ्रा बहानि गोदान मोनगानदोंब्रा रायजोफोरखौ थगायदों सालाफ्रा बैसागु फांसननि सेक्रेटारि जादों प्रेसिडेन्ट जादों कालेक्सन खालामना मोननायजों नुवाखै रां माखासेखौ मबाइल बायदों कट बायदों गारि बायदों अडिट बिनांगौ अडिट होनो हायाब्ला दुमनांगौ ओइ गोमो बेबायदिनो थाबायबाय थानोसै माथो खालामब्रा बेबस्था लानांसिगोन मा राहा लानो मालिक गैयि साइकेलफोर नागिरनांसिगोन बैलाय अ थिखांना लाबो आगान थायै बायदि